हेलौ लोगोफोर, आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ बयखौबो मोजां गाहाम हामलायनाय थाबाय। आरो आं दिनै फार्स्ट ब्लग भिडिअ बानायनायाव मायबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो बे भिडिअखौ जोबजासिम नायगोननानै आसा खालामनाय थाबाय। बे फार्स्ट ब्लग भिडिअ बानायनायाव आं दिनै गुबुन जायगाखौ दिन्थिथ'ला आरो आं दिनै गामिनिनो दैसा आरो बिफां लाइफां समायनाफोरखौ आं देखायनोसै बे फार्स्ट ब्लग भिडिअआव। नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला थौदो। नै नोंथांमोन, जोबोद समायना। बे जाहैबाय जोंनि गामिनिनो बोग्रि बिफां। मानसिफोरा जोबोद जासोगारो, जोबोद गोथावबो गोदैबो। जों गामिनि बैग्रि दंफां। नै लोगोफोर, बोग्रि फिथाइया मारै हायाव गोग्लैनानै दङ। जायगाया जोबोद ग्रिन, माने गोथां गाबजों बुंफबनाय आरो बिलाइफोरा जोबोद गोथां जादों। नै आङो दायो दैसाखौ देखायनो फैबाय थादों। नायलांबाय था, भिडिअखौ स्पिड खालामालासिनो। नुनो थांगासिनो फाइनालि सफैबाय जों गामिनि दैसा। जोबोद दुगैनो फैयो मानसिफोरा। फाइनालि फैयै फैयै जोंनि गामिनि दैसाखौ सफैबाय। नायदो नोंथांमोना। नै दुगैग्रा गाथोना जोबोद समायना। माने बेफोरावनो जोबोद मानसि फैयो आरोना दुगैनो। जोबोद समायना नायनोबो जायगाया। सिगांथिंजाय आरो मेथ'खा जानानै दङ। बेखौ दा साफा खालामनाय मानसि गैथ'वा। जों गामिनि दुब्लि फोथारजोंहाय आरो बै थाइगिर बिफाङा देरनानै दङ। दा बियो फिथाइ थायनो जाथ'वाखै। नै बैफोरावबो हाग्रानि बिबारफोरा बारनानै दङ। जोबोद समायना बारसोगारसोदों। जोबोद समायना आरोना, जोबोद समायना नुदों। स' बिउटिफुल। बिफां लाइफां गायसोनाय दङ, बेफोरखौ एसे देखायनोसै। फार्स्ट भिडिअ नालाय। आरोना बिफां लाइफांफोरा जोबोद समायनायै देरनानै दङ। सिगुन बिफां आरो जाम बिफां जोबोद गेदेर गेदेर जानानै दङ। बेयो जाहैबाय जाम बिफां। नै जोबोद गेदेर देरनानै दङ। बे जामखौबो आरो जों गामिनिफ्रा जानो फैसोयो आरोना। जोबोद गोदै, जोबोद फाननोबो मोनो आरोना। Oh my God! बैथिं दङ सिगुन। लारि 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 सिगुन बिफां।
नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों आरो एसे देखायबावनोसै जोंहानि बै मैगं बारि खालामनायखौ आरोना। बिनिफ्राय आङो फार्स्ट भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। आङो देखायनोसै जोंहानि मैगं बारिखौ। आङो दाहाय जोंहानि मैगं बारियाव सफैबाय। जोंहानि मैगङाबो थाइसोगारदों। लेस्रा आरो लाइ लाफाफोरखौ जोंहा जाजोबखांबाय। दा लेस्राया थायनानै दङ। नै